हे एभ्रिवान, नै जों दायो खोमसि ओंखारबाय आरोना उदालगुरि फारसे थांनो थाखाय। ओमफ्राय दायो जोङो ओंखारजोब्बाय थफ्ला थफ्लि लानानै। नै बिराद हर आरोना, जों एकदम मोनायावनो ओंखारदों, माने थाब ओंखारनांगौ होननानै थाब ओंखारदोंमोन आरोना। जोङो हरनिफ्रायनो रेडि जाखाबाय। दायो थांगासिनो, जोङो ससे थाबायलांनांगौ आरोना गारि हमहैनो थाखाय। ओमफ्राय दा जोङो ससेसिम थांगासिनो दङ। ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो दिनैनि ब्लगखौ। नोंसोरबो एसे देखायनोसै। बिराद खोमसि, दायो सोरांथाराखै। खमावबो 3:30 जादोंमोन आरोना लोगोफोर जों फैबा। ओमफ्राय दायो नोंसोरमोनहा आंजों नायलांफाबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दायो नै लोगोफोर, माने कारिगाव मोनफैनानैहाय स्रां जाफैबाय आरोना। कारिगावनिफ्राय 8थायावसो हगारनाय जादों आरो बे आफा बिर दैमालु जोहोलावनि मुर्तियावहाय फुजा होनानै फैबाय आरोना। ओमफ्राय जों दायो थांगासिनो नै एकदम बास गंसे आरोना जोंनियावबो। ओमफ्राय आरो गुबुन बास दंबावो। जोंनि डिस्ट्रिक्टआवहाय बासआ गंब्रै ना गंबासो जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंजों लोगोसे मादैयाबो नै खाथियाव जिरायनानै दंफायो। जों दायो ज' बासजों जारनि खालामबाय आरोना। एकदमबारे आजादि फैबाय। आंथ' बारा गारि गाखोनो हाया लोगोफोर, एकदम खुनुरुखुमबाबो उदालगुरि नायनो थाखाय नोगोर खस्थ' खालामदों आङो लोगोफोर। गारिखौनो गाखोनो हाखाया आङो। नायलांफाबाय था लोगोफोर भिडिअखौहाय, जा एसे हायो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय थानो नाजानोसै। ओमफ्राय आंनाथ' भिडिअआ बिराद लेट जागासिनो दं, मानो होनबा आं भिडिअखौनो हगाराखै आरोना। ओमफ्राय दिनै सानबाय मा आङो हगारनोसै होननानै, माने उदालगुरियाव थांलायनायनि खोथा एसे मेम'रि हिसाबै आङो दोननो होननानै बानायबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामबाय आंनि जारनि खालामनायखौ आरोना लोगोफोर। ओमफ्राय एकदम दायो हाइवेआवनो दङ जों, माने थांगासिनो दङ। जारनि खालामनांगौआथ' बिराद गोजान जायगा। जोंनि क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम फैनांगौआ 3 साल' लामा नङा एकदम लोगोफोर। ओमफ्राय होमबाबो एकदम जेने थेने फैबाय आरोना। दायो थांगासिनो जोङो। माथो खालामनो लोगोफोर, बिदिनोसै आरोना। ओमफ्राय लोगोफोर नै जोङो माने मा होनो नलबारियावहाय मोनफैबाय आरोना। ओमफ्राय मोनसे दखानावहाय जोङो जाग्रा जाखांबाय। ओमफ्राय आङो जाग्रा जानायखौ इसेबां माने देखायबाय थायासै आरोना। जोङो बिराद हाखु दाखु जानाय बायदि जाखादों। ओमफ्राय आंनाबो देहायानो एकदम बे समाव एसे मोजांमोन आरोना। ससे फैनानै बेयावहाय जाग्रा जाबोनानै देहायानो जाला, माने आं जाग्रा जानानै गारि गाखोनो हाथ्रा। ओमफ्राय दा बिराद खस्थ' मस्थ' फैबाय जाग्रा जानानै जोङो एकदमनो। फाइनाल दायो जाखांनानै गारियाव गाखोफिननोसै आरोना। जोङो थाबायबोफिनबाय। सोर आंनि भिडिअखौ नलबारिनिफ्राय नायो नोंथांमोनहा कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। आं माने नलबारियाबो मोजां, इसिबां माने गाज्रि नङा आरोना। एकदम जाग्रायाबो गोथावमोन, जाबाय फैबाय जों। ओमफ्राय दायो गाखोफिननोसै गारियाव। ओमफ्राय उदालगुरि फारसे रौना होफिनसैलाय आरोना, जाखांबाय नालाय। ओमफ्राय दायो नै गारियाव गाखोफैबाय आरोना। ओमफ्राय गय खाबारिया गय जालायबाय। जाग्रा जानानैथ' गय जायाबा जाखाया नालाय। ओरै गारि गय खाबारि। ओमफ्राय गारि गाखोनायाव बेबायदि जालु जालाजोंबो माखासे आङो ओरैबायदि बोरैबा जायो। ओमफ्राय जायाबाबो हाखाया आरोना। ओरैनोबाबो आङो गारिखौ बांद्राय गोजान गाखोनो हाया। ओमफ्राय खुनुरुखुम फैबाय आङो क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम। खमावबो 7 घन्टासो लादों खोमालै लामाया। आयु, आं बेफोरबायदि गारिखौनो गाखोफेरामोन। ओरैबायदि फैनो गोसो जानानै फैथारदों आं लोगोफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय। ओमफ्राय दायो नै लोगोफोर मिटिं जागोन जायगाखौहाय मोननोसै आरोना। बारा गोलाव गैला, दायो नोंथांमोनहा नायलांफादो आंजों लोगोसे। ओमफ्राय लोगोफोर जेने थेने मिटिं मोननोसै आरोना जोङो खुनुरुखुम। आंथ' जाथारखालामोन, माने एकदमबारे बोरैबा जाजोबखाबायमोन। आं गाखोनो हाखाथारलामोन खुनुरुखुम। आरो बेबायदि गाखोनो हायैनि सायाव नुवाखै लामाफोरा माबायदि गिदा गिदि, अबस्थायानो गैखालामोन सयथिनोबो। आयै, आं मानो फैफ्लांखो सानगुलायखादोंला। एकदम आंनि गोसो जानानै आं एकदम फैनाय गोसोआनो एकदम दसेनो बेबायदि जानानै बोरैबा मोनजोबखादों आरोना। आं फैयैयानो साबसिनमोन साननानै एकदम बोरैबा मोनजोबदों। लामायानो एकदम गेदा गिदि मोननोसै टाइमाव आरोना। मोनथारनोसैयाव अयथासार गेदा गिदि जाखादों लामाफ्रा। थेवबो खुनुरुखुम सफैबाय। खिन्थु थांफिननायनि बेलायाव देन्जार टेनसन खालामबायलां, मारै थांफिनबावगोन होननाय जाबाय। एकदम
गारिखौनो गाखोनो हाखाथारा नालाय लोगोफोर, बिनि थाखायनो टेनसन खालामनांगौ जायो। अब्लाबो आं बिराद गोसो होनानै फैखाथारदोंलै जोनोमाव दिनै नायथारगोन होननानै। मोजां जायगाफोरालाय गाज्रि नङा, फैनानैबो मोजां मोनदों, खिन्थु सफैसान्दियावनो गारियाव अबस्था खाराब जानायखौ सानोबा बारुरुथार आरोना। ओमफ्राय नै दायो जों रुम सिङाव हाबनानै थाफैबाय आरोना, बयबो गासिबो गावबागाव जायगा लाबाय, जोंबो जायगा लाबाय। नै बेहाय थफ्ला दोनबाय आरोना, जों दायो बेयाव थागोनहाय, जेराव थागोन बेवहाय दोनबाय आरोना, जों हराव बेयावनो थागोन, माने गासिबो बेयावनो थाजोबनाय जागोन जोङो। गावबागाव डिस्ट्रिक्ट आलदा आलदा, ओमफ्राय इउनिट आलदा आलदा बेबायदि आरोना। आनसलिकआबो आलदा आलदा जादों, खायसेया आनसलिकआ ज' जादों, खायसेया आलदा जादों आरोना जोंनियाबो। ओमफ्राय आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि दं नालाय, डिस्ट्रिक्टनियाबो एक्सट्रा बेलेग बेलेग, बे गासिबो बेबायदिनो थाग्रा रुमजोब आरोना। ओमफ्राय एसे सफैस्रांनानै बिराद एसे सान्थि लाबाय। ओमफ्राय एसे खानाय खानस्रो फैफिननांलायबाय। आंथ' अबस्था खाराब जाखादोंमोन, खानायफ्राबो नायजाखायामोनहाय सुइथिनिबो, जेने थेनेसो सफैथारनाय नालाय। ओमफ्राय लोगोफोर, आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै, नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लग लानानै फैफिनगोन। बाय बाय।